सिगांनिफ्राय इउपिपिएलनि जों सापर्ट खालामोन नालाय दा इउपिपिएलखौनो देरहागोन बादि नुनानै आङो इउपिपिएलावनो फैफिननाय जाबाय आरो। बावखुंग्रि समस्थियाव इउपिपिएल दोलोआ देरहानायनि आसायाव दं नामा नोंथांमोननि बायदि? 100% दङ। गोदानै नोंथांमोनाव बिजाथि फैबाय रन्जित बसुमतारी बिथांखौ माबायदि सापर्ट होगोन? देरहानायनि माबायदि खामानि मावगोन? बेखौहाय मोजां सापर्ट होखानांगोन। जोंनि समस्थियाव जेनेबा रन्जित सारानो जा फैबाय बिनि थाखाय जों हाजासे जों सापर्ट होगोन। इउपिपिएल दोलोआव आखाइ होफैदों। आं माने दिनै बुंनो सानो इउपिपिएलआ आं गोदोनिफ्रायनो इउपिपिएलजों सापर्ट खालामोन। माने आं दाख्लै बुजिस'यैआव आं माबायाव बिपिएफआव थांनाय जादोंमोन। लोगोफोर कयेकजन थांदोंमोन नालाय बिसोरबो उनाव साननानै फैफिननो हागौ। लोगोफ्रा साथामसो दं आरो गोदोनिफ्राय आं इउपिपिएलनि मानसिखा गोदोनिफ्राय सापर्ट खालामबोखानाय आं इउपिपिएलनि। सोरबा नोंखौ रांनि लबाव बेबायदि लांनाय जादों? रांनि लबावथ' आं थाङाखै, जेनेबा रावबो रांबो जासियाखै। थारमाने आं सानैसो लोगो थांदों नालाय बिनि थाखाय आंबो थांफानाय जादों आरो। माब्ला थाङामोन? मैया। मानि थाखाय फैखो इउपिपिएल दोलोआव? दा ओरैहाय इउपिपिएल आं सिगांनिफ्राय इउपिपिएलनि जों सापर्ट खालामोन नालाय दा इउपिपिएलखौनो देरहागोन बादि नुनानै आङो इउपिपिएलावनो फैफिननाय जाबाय आरो। बावखुंग्रि समस्थियाव इउपिपिएल दोलोआ देरहानायनि आसायाव दं नामा नोंथांमोननि बायदिब्ला? 100% दङ। गोदानै नोंथांमोनाव बिजाथि फैबाय रन्जित बसुमतारी बिथांखौ माबायदि सापर्ट होगोन? देरहानायनि माबायदि खामानि मावगोन नोंथांमोना? दा बेखौहाय मोजां सापर्ट होखानांगोन। जोंनि समस्थियाव जेनेबा रन्जित सारानो जा फैबाय बिनि थाखाय जों हाजासे जों सापर्ट होगोन। धनेस्वर गयारिया माबायदि खामानि मावदों? गोदोनिफ्राय बियोथ' मावनाया मावदोंमोन। सेले बेलेफोर दङ बिसोरसो गाज्रि मावदों। बेखौबो जेनेबा बुंनानै खुनु लाब गैया। सनजित गयारि, काजोलगासा। आंथ' इउपिपिएलाव खामोन मैया, जेनेबा जों गामिनि आं गारजेन नालाय आं सेक्रेटारि गामिनि। आंथ' जेरावबो मिलायनानै थानांगोन हिसाबै आं बराय जानांगोन नालाय हिसाबाव गामिनि सेक्रेटारि हिसाबै थानांगौ। आं ओरैबो मिलायनांगौ ओरैबो मिलायनांगौ नालाय, खिन्थु आं प्राइमारिनि इउपिपिएल प्राइमारिनि मानसि आं गोदोनिफ्राय सापर्ट होबाय थानाय। आं ओंखायनोथ' मैया गारनाय हिसाबै आं दिनै बाव आरो नुजाफैफिनबाय आरो आं। आं गाज्रि मोननानै थाङाखै। गाज्रि मोननानै थाङाखै आं गामिनि गारजेन हिसाबै आं थांनांगौ जादों। आंखौ लिंहरबाय, बरायबाय। गामिनि गारजेन हिसाबैसो आं थांनांगौ जादों, उफाय गैया। गामिनि आंना 2 नं जाथरसगुरि। आंना सोमदोन बसुमतारी। सोमदोन बसुमतारी आंना मुङा। बावखुंग्रि समस्थियाव इउपिपिएल हानजाखौ देरहागोन होननानै नोंथाङा सानो नामा? बेथ' 100%खा, जोंना दंखायो। बेखौ नुहुरखानायबो माबाखानाय नुहुरजोबखानाय जों बेखौ दंखायो। जों गोदोनिफ्राय आंथ' बेयावनि आं प्राइमारिनि मानसिखा, प्राइमारि मेम्बारखा आं इउपिपिएलनि जेनेरेल जोंनि बे बिसिडिसि प्राइमारिनि मानसिखा आं, बिनिनो मानसिखा आं। मैया जेनेबा थांबाय जों गामिनि गारजेन हिसाबै जों मान सनमानखौ लाखिनो थाखाय थांनांगौ जाहैबाय, उफाय गैया। साबैसे थांदोंमोन आरो साबैसे फैफिनबाय? दङ जोंनाथ' अनेक फैजोब्बायानो। जोंजोंनो जा जों दं, जेनेबा गारजेना आंनो दं। जोंना दंजोबो बाव पाब्लिकफोरा दंजोबो जोंना बाव फैनानै दंफैजोबो आरो एटेन्ड जानानै दंफैजोबो। जिथु नोंथाङा गामिनि नेहाथारि, नोंथांमोननि गामियाव सोर बांसिन सापर्ट? सापर्टआ जोंना बेयावनोखा, जोंना इउपिपिएलावनोखा बांसिन। जोंना इउपिपिएलावनो बांसिनखा, इउपिपिएलावनो बांसिनखा जोंना बे।